सेक माने सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन प्रग्राम दङमोन भेरगाव एसटि समस्तिनि गतिके दिनै मोजाङै मोजां माने सेक राननाय हाबाफारिया जानानै थांबाय दा बेवहाय माखासे जोंनि सेन्ट्रेल लिडारफोरा नुजाथिफैदोंमोन आरो आंबो बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय सिलिगुरि ओनसोलाव थानाय रायजो राजाया लोब लोब बाहागो लाफैदों दा बिनि थाखाय जोङो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों आङो गासै रायजो राजाखौ आङो साबायखर बावहरदों जे जोङो थांनाय जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथां आरो लोगोसे बिपिएफ सरकारा जि मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन 5 गेरान्टि आरो बे 5 गेरान्टिखौ दिनै थांनाय 10 फेब्रुवारियाव इन'ग्रेसन खालामदोंमोन आरो दिनै जिखिनि बाखि थानाय जिखिनि माने बाखि दंमोन बेखौ आबुं महर होबाय आरो जाखिनि बाखि थाबाय बेखौ क्रमान्वये ग्रोब ग्रोबै फारि फारियै होलांबाय थागोन जिहेतु बोसोराव लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटि बोसोरफ्रोमबो जिहेतु 100 कोटि बोसोरबा 500 कोटि जिहेतु माने हाग्रामा महिलारिया होगोन होननानै प्रतिश्रुति होदों सार बिथाङा गतिके बेखौ होलांबाय थागोन आरो जायफोरा दिनै मोननो हाबाय बिथांमोननि थाखाय साबायखर आरो जायफोरा मोननो हायाखै बिथांमोनाबो मोनगोन दा ओंखायनो दुखु खालामनाङा आङो बिथांमोनखौ खावलायबाय जे बिथांमोनाबो मोनगोन आरो लोगोसे जायफोरा माने देहायारि लोरबां दा बिथांमोननि थाखायबो दिनै चेक राननाय जादों जायफोरा सिनियर सिटिजेन बिथांमोननि थाखायबो राननाय जादों जायफ्रा माने रां रुफानि दुर्बल दा बिथांमोननि थाखायबो दिनै चेक राननाय जादों हानि पट्टा होनाय जादों दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जिहेतु बिपिएफ सरकारा लानो होननानै जा गेरान्टि होनानै जे बाथ्रा बुंदोंमोन आरो बे गेरान्टिखौ जे बिपिएफ सरकारा मावफुंनानै दिन्थिदों दा ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा गोनो गोथो जानायनि प्रयजन गैया जे बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो जे दिनै 5 गेरान्टिखौ मावफुंनानै 4 माहनि गेजेराव माने मोनबा गेरान्टिनि जि होदोंमोन बे प्रतिश्रुतिखौ 4 माहनि गेजेरावनो दिनै मावफुंनानै दिन्थिदों खारन मात्र गभर्नमेन्ट दानाया 4 माहल'सो जादों आरो बे 4 माहायावनो माने मावफुंनानै दिन्थिबाय दे आरो गोबां खामानि बेल' नङा गोबां डेभेलपमेन्टनि खामानि लामा सामा जागासिनो दङ गोबां माने बिल्डिंनि खामानि जागासिनो दङ गोबां आसुनि जागासिनो दङ दा जोंनि उदालगुरियावबो मिनि सेक्रेटारियेटआ जिहेतु इन'ग्रेसन जाबाय दा बेफोरबायदि लैखोना बेफोरबायदि जे मावनाय डेभेलपमेन्टनि जि खामानि मावनाय दा जोङो बिनिखायनो बिपिएफ सरकार बा हाग्रामा महिलारिखौ जोङो धन्यबाद साबायखर बावनांगोन आङो खावलायदों रायजो राजाखौ जे जोंहा फैबाय थादों इलेक्सन दा इलेक्सननि थाखाय हाखु दावरा जादों दिनै जायफ्रा चेक मोनबाय माने गासैनोबो दिनै चेक राननो होनो हायाखै किन्तु दिनै जायफ्रा लिस्टआव दङमोन दा बिथांमोननि जि आद्रा थानाय बे एकाउन्टआव सोनानै हरनायनि खोथाखौ बा जि फोरमायबाय गाबोननि गेजेराव चेकफोराव माने थाखा फैसा माने फोरा हाबगोन दा ओंखायनो उत्तेजना बा दुखु मोननो नाङा धर्ज थानांगोन धर्जनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाया थानानै खामानिफोरखौ मावलांगोन दा फैबाय थानाय जे माने आसाम एसेम्बलि इलेक्सन बे आसाम बा एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि बे ओनसोलाव थानाय रायजो राजाया जे दिनै जों नुनो मोनबाय फोरमान जाबाय जे बे रायजो राजानि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफनोनो फैबाय थानाय जि जायनि बिजाथि दा बिथांनोनो भट होगोन होननानै जानजि खाफ्राबाय दा बिनिखायनो बेयाव खुनु माने गुबुन पार्टिया चेलेन्ज खालामनो हानाय बिपिएफजों रावबो गैया दा ओंखायनो जाय बिपिएफनि केन्डिडेट जागोन जे बिनो देरहागोन आंबो सासे बिजाथि आंबो सासे माने टिकेट दाबिदार दा ओंखायनो आंबो सानदों जे बिपिएफ माने दोलोनि जायफ्रा लिडारफोर जाय हाग्रामा महिलारि बिथां सार दा बिथाङा आंनि सायाव बिबेचना खालामनानै आंखौनो टिकेट होगोन होननानै आंबो आसा फारिनानै दङ आरो रायजो राजाया निस्सय जे आं मोनोब्ला रायजो राजाया जानजि खाफ्रानानै आंखौ देरहासार खालामगोन होननानै आङो आसा खालामदों।